दे जावैसो लोंनाय न'निसो आं नोंनोनो लाबोखादों जावैसो एसे नंगौना आयै ओंहाय जावैसो नाखौबा बिखुनजो बिजामादै हेब मिलायसोथारदों दे ओमफ्राय नोंसिनालाय माला ओंखाम जाखांबावनांगौ जाखो र'हाय जाम्बि ना र' बेलाय मालाय जुरिया जाखांना उन्दुलाय लांबाय नोंसिना दहायनिफ्रायनो दासिमबो जाजेनाखैनो जोंहा दा जागोन आरोहाय ना जावैसो नै नोंसिनि जानाया र' होनैनो रदलांबायसो बेदर नांगौ नामा आंनो नांथ'आहाय आंना दंथ'यो नै जावैसो नोंहा लादो एसे दा लागोन आयै दे होमबालाय नै बर'सा खोनाबायना बारा दालों दे नङाबा ना आं रागा जोंगोन बिदिबा आं लोंलाबो दे होमबा ओंखामा जादो ओं दे आं ओंखाम जानोसै आयु दानो जानोसै जावैसो दानो जायाबालाय मालाथो जानांगौ जाखो बेनाबाथाय खालि केसल' बुंनायानो नोंसोरखौ बुङाबानो जायाबा आं ओंखाम जानोसै आयै दे होमबालाय मिथिया मानो नाथाय आं नोंखौ आंनि गोजोन थांजानो बादों मिथिया मानो नों आंजों थाबाय थानो हाया नामा अराय जिउ नोंखौ थांफिनजानो बादों आं हायोबा दा थांना बिदिबा लाखिदो आंखौ मा औ लाखिदो आंखौ नोंनि खालामनानै लादो नों आंजों थागोन ना औ आंलाय नोंनि खासोना दालायथ' नङा ओमफ्राय नों आंखौ गाज्रि मोना दा गाज्रि मोनो ओइ मा जालाबायदों नोंलाय मा रायलायलाबायदों नोंलाय आंलाय मानो गाज्रि मोननांगौ आंलाय नोंजोंनो दंखायोना दालाय मा खालामबाय थादों नोंलाय बेयावलाय मा मिनिबाय थादों नों आं सोंनायखौ खोनायाखै नामा इयु मा जाखोसै बेलाय हेलौ सोरखौ सानाबाय थादों नोंलाय माखौ एसेबां नायबाय थाखो नोंखौनो नायदों आरोलै इयु मा होनखो नोङो नों आंखौ नायदों मेगना एख्ल' जागोन आंजों मा नायनो मोना नामा इस नों नायाबा सोरथो नायनांगौ आंखौलाय नंगौना ओं नोंसो आंखौ नायबाय थादोंना र' नोङो बेथा गाखोबावनि र' गोजौआव आं मा मोनसेबाय थादों नोंलाय आंखौ नायबाय थानो नोंखौनो बुंदों आं नोंखौनो मानसियालाय माथो जामारदोंलै खोनाया नामा नोङो आं मा रायलायगासिनो ओइ मिस्टार जाबाय दे बांद्राय नायनांला मानो ओरैनो आरो इस नोंखौ आइनो खिन्थाहैगोन आङो देलाय खिन्थाहैलाय खिन्थाहैखागोन आङो र' आंखौ नायबाय थाना नोजोर लगायनो सानदों नोङो इयु माथो उन्दुनोनो ओंखारथाराखै आंखौ आं मा खालामनो दिनै र' आइडिया मोनबायबो दा आङो इउटुबखौनो नायबाय थाथ'नोसै ओरैनोबाबो उन्दुनो ओंखारखायाखै आंखौ इउटुबखौनो नायगारनोसै आङो र' आत्मा बुहुत चुरेलखौनो नायनोसै आङो मोनायाव बुहुत नायनायनि मजायानो आलदा जाखायो माथो गिबाबो नायनोसैलै आङो मासे मोजां नायनो दिनैथ' एमबि जोबजासे नायगोन आङो आरो जोबबाबो बिलाइ दङ ना
मा खालामदों नोंलाय? नोंजों मतलब नोंनोलाय मा नांगौ? नों मानो दासो फैनाय? आं दहायनिफ्रायनो नेगासिनो। गावहा दासो फैबाय। नंगौना? आंलाय मानो थगायनांगौ? आं नोंखौनो नेगासिनो। आं फैबायना? बेनोथ' मानोथो फैखो नोंलाय? नों फैनायखौ मा खालामनांगौ आंलाय? ओमफ्राय नों बेयावनो गसंबाय थानोसै। ओरै फैदो। इस बर'सा आंनि खाथियाव दाबायखा नोङो। गोजान थांखा आंनि। मानो? असभ्य। आगानसेबो बारा दाफैखा आरो आंहा गलांलाय लांनोसै। खाराबा जानाय नंलागोनलै। जुरियालाय मा खालामनांगौ? नोंखौ आइनो खिन्थाहैगोन आं। मालाय बुहुत नायनायाव डिस्टार्ब। मोनसिगोनसो नों आंजों हलेबा। आयै डिस्टार्ब खालामाबा मालाय बुहुतनि नायनायाव। बाराखौबा रागासो जोङो आङो। बेवहायसो फैबावगोन नामा मानसियालाय? मानो गोजान खारो? फैगोन नङा फैबायानो। मा मोनसोदों नोङो? इउ मानो खारदों नोंलाय? हगार आंनि आखाया। खोनासंलाय। गोजान जा आंनि। खाथियाव दाफैखा नों आंनि खाथियाव फैलाय ओरै। मा? ओरै फैनाय। गोसो जायो नोंखौ नायबाय थानो। मा होनखो नोङो? आंखौ नायबाय थानो? जानाय नंला थाजानाय नंला बेयाव। मानसियालाय एसे फिउससो थांबाय नामासै? बिफायाबो फैबा जागौमोन। आयौ हाबाब जावैसोनाव फैनानै मोजां मोनगारगारदोंहां। आंना जावैसोआलाय मोजांखाहाय मा। बे इमि आइयासो हामालाथो मिलायबावनांगौ जाखोसै। आयै हाबाब आइसना हामा जाखो? मा जानो माने? आयै आं नोंजों उन्दुनो फैदों। मा होनखो? आयै नोंजामादैया एसे फिउस थांबाय खोमा मानसियानो। आयौ हामगौ फिसाइखौ बिदि होननो। नंगौथ' आयै। आरोना आयै आंखौ माबा देखौ नायगासिनो। हा नोंनि फिसाइसो दा हामाथो जाखो नायनायालाय? गोख्रै थां माबे थां। थाङा आङो। थाङा माथोसै आङो। आयौ हामा जाबावनांगौ जाखोसै। हामासे अख्रा नोंलाय आइ। मोजाङै लेंबा थाङाथ' नों। नोंखौथ' आं थिखोना लांगोन दिनै। मोजां बुंबा मानियाथ'। दालाय बोरै गबावनो नोंलाय एमि सना? उन्दुनोसै आङो। आंहा सनाजों मोजां सिमां नुयो खोमा। हे इसोर आनान गसाइ आफा बोराइ बाथौ मोजां सिमां नुथों आङो। थांनोसै आङो सिमां रायजोआव। अखा हाना होबानो जायोमोन। सना नों आंनि सिमाङाव फैदे। उन्दुनोसै आङो। जिखौलाय जोमनांगौना जोमनाङा जाखो? दे जोमना उन्दुनोसै आङो। बे गांसेया गरमद्राय जागोनदां जिया। नैबेखौनो जोमनोसै आं।
बेनो जाखागोन एमिया नोंखौथ' दिनै खावना लांसां आदानिफ्राय दालाय बहा गबावनो सना आंनि जिउ सोरां फाग्लासो नामासै दिनैथ' नोंखौ लाना थांखागोन आं थाङाबाबो गवा नोङो नोंखौ थिखोनानै लांगोन आं इयो आवसावा आंखौसो लांनो नागिरखो ना माखो बेलाय एमिसो सानबायदां आंखौनो होख्रावनोसै नामासै आंलाय दिनैलाय लांखागोन आं नोंखौ र' बहा लाङो नायथारनि आंबो र' हिनजाव खावग्रा जादोंना नोङो र' लांलाय बहा लाङो र' दा सिरि मोनबाय बायबाथ' थांनाय नङाना बे जेबो नङा बेहुस जानायनि लाबोखादों माथो दानालाय सना लांनोसैबो नोंखौ दिनै लांलाय नायनि आंबो बहा लाङो बाय आदा लांसै नोंनि हिनजावखौ दे लां